गोजोननि नोगोर क'क्राझाराव दुंहाव थासारि। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन आरोबाव बुथारनाय जाथाय। थांनाय मैया 23 जुनाव क'क्राझार जिल्लानि आमगुरियाव बुथारनाय जाथाय। बेहायनो बिदिनो नारा-नाथा माबालायबाय ओमफ्राय दा जोंनि फंबायासो दा ओमफ्राय जिउ दं। जेराव मोनानि 9निफ्राय 10 रिंगासो समाव क'क्राझार जिल्लानि आमगुरि गामिनि सकिय बसुमतारिया जौ फेनाय थासारियाव गामि गंसेनिनो 1500 बसुमतारिखौ गोबौ देगारजों सुना जिउ फोजोबदों। सकिय बसुमतारिया 1500 बसुमतारिखौ रांनि थाखाय जानाय दाङाबाजियाव गोबौ देगारजों सुना जिउ फोजोबदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार पुलिसा दायनिगिरि सकिय बसुमतारिखौ हमनायजों लोगोसे 1500 बसुमतारिनि जिउ गैयै देहाखौ नायबिजिरनो थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव लाबोबाय। गुबुन फारसेथिं जिउ गोमानाय न'खरनि सोद्रोमाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन आरोबाव बुथारनाय जाथाय। थांनाय 23 जुनाव क'क्राझार जिल्लानि आमगुरियाव बुथारनाय जाथाय जादों। जेराव मोनानि 9निफ्राय 10 रिंगासो समाव क'क्राझार जिल्लानि आमगुरि गामिनि सकिय बसुमतारिया जौ फेनाय थासारियाव गामि गंसेनिनो 1500 बसुमतारिखौ गोबौ देगारजों सुना जिउ फोजोबदों। सकिय बसुमतारिया 1500 बसुमतारिखौ रांनि थाखाय जानाय दाङाबाजियाव देगारजों सुदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे समाव क'क्राझार पुलिसा दायनिगिरि सकिय बसुमतारिखौ हमनायजों लोगोसे 1500 बसुमतारिनि जिउ गैयै देहाखौ नायबिजिरनो थाखाय क'क्राझार पुलिस थानायाव लाबोबाय। गुबुन फारसेथिं जिउ गोमानाय न'खरनि सोद्रोमाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों। माने आं बे थैनायनि आं बिनि बिदा जायो। दा माने जाथाया जाहैबाय गामियाव बार्थडे दंमोन। बार्थडे ओमफ्राय बार्थडेआव बिसोरो लोंबाय जाबाय जेनेबा लोंनानै फिसानि सिगाङाव माबाफोर जाखानायमोन खोमा। ओमफ्राय बिनिफ्राय बार्थडेनिफ्राय लोंनानै ओमफ्राय बायह्रायाव बार्थडे जाहैबाय लोंनानै ओमफ्राय बायह्रानिफ्राय फैनानै ओमफ्राय उनावहाय न'आव फैनानै मा मा जालायखो फनावहाय जेनेबा बिनि लोगो बे लांग्रा मानसिया ओमफ्राय बेजों न'आवहाय फैसाबो माबानि लाथ'लायनाय जादों। थारमाने बेजों दं आरो जोंनि फंबाया माने दाय गैखामोन गैनाया माने बिसोर लोंहोला जालायग्रा सेंग्राफोर नालाय ज' नालाय थारमाने ओमफ्राय बेहाबो बै लांग्रायाबो फुथारग्रायाबो जेनेबा बे माबायाबो दाय गोनाङाबो जेनेबा जोंनि फंखौ लांबाय नालाय जेनेबा बेथ' मिथियाना बे लोंनाय उन्दै मानसिना दासो 18 बोसोर बैसोनि दा ओमफ्राय बेथ' मिथिया दा बोरै माबा जाखो जेनेबा बे लिंलांनाय हिसाबै थांबाय बेबो लोगो हिसाबै माने थाङामाने बिदि जालामोन आरो गथ'नो माने थांबावबायना बिसोर अख्रायो लोंनायना खन्ट्रल हायासै थारमाने ओमफ्राय बेहायनो बिदिनो नारा-नाथा बिदि माबालायबाय ओमफ्राय दा जोंनि फंबायासो दा ओमफ्राय जिउ दङ। दस्रायाव खोमानांगौ जोंनि फंबायासो दा बिदि गोमानाय माबा जाबाय आरो दा माने ओमफ्राय आं बिनि सायाव लुगैयो थारमाने बे जोंथ' बे सुथुर बेयो सुग्रा मानसि बेखौ आं लाइफ टाइम जेनेबा थैजासिम जेलाव आं लुगैयो आरो थारमाने ओमफ्राय एसे दा आं बे जेनेबा फंबायनि सायाव जेनेबा एसे दानि सरकारखौ आं खावलायोबा एसे माबाखौ जेनेबा अनसुंथाइफोर बिनि माबायावहाय माबाफोर मोनोबा आरो दायनिगिरिखौ पुलिसाव ओमफ्राय मेन लाबोदों। बगा बसुमतारि सकिय बसुमतारि गामिया निउ आमगुरि एखे गामिनि। सिगाङावथ' बेजों जायाखै जानाया सुथाराथ' आलदासोमोन नालाय बेथ' थांफाग्रासो दाथ' हनै दा लांफाग्रा मानसिसो दा बुथारहोनाय जाबाय दा बेनिफ्राय जेबो सुथुर गैयामोन। जिखुनु बे लिंलोंबाय नालाय जेनेबा सुथुराथ' दस्रानिसो जादों सानैसो जादोंमोन जोंथ' फंबायजों जायाखैमोन नालाय बेखौ लोंलायबाय नालाय बेबो लेंबाय थांबाय बेबो लोंनाय हिसाबै जेनेबा फेबायना बियो दा हनै ओमफ्राय दा जोंनि फंबायसो दा बिदि जाबाय आरो माने जाथाया 9:10 आरो मोनानियाव बार्थडे जादोंमोन सानावहाय बार्थडे जाखांनायनि उनावहाय लावथियाव थांनो होनलायनाय ज' जादों ज' थांनागिरनाय जाबाय ओमफ्राय लावथियावबो गावसोर सानैजों एसे एनै गेग्रे गुग्रे जादों होनबाबो जाखायाखैमोन जोंनावथ' दावराव दावसि गैयामोन दाना ज' जादों ज' थांनायाव दाना हजोंहाय बे जाय मानसि सुग्रा बे फैसा लाबोलायनाय जादों जौ लांनो होननानै दाना उनावहाय जौ लांनो होननानै लाबोबाय दाना बै माखासे लोगोफोरखौबो दोननानै थांफिननानै गावबो गारिजों हैलायनाय जाखादों ओमफ्राय फैनानै बिसिनो खिन्थानोसै मोजां गाज्रि माबानायखौ
दावराव जानो हागौ बिसिफाय सानैजों होननानै माबानायावनो जों न'आव हाबनायाव जोंखौ बायदिसिना गाज्रि बुंबाय आरो मबाइल नेट मोजां नाङैखाय जोङो खिन्थानो बिसिनो होननानै बुंनाय जादोंमोन। ओमफ्राय बावहायनो गावनो बायदिसिना होनगोरलाबायबाय माबाय बेयावनो ओमफ्राय एसे एनै थोबख' बिथोबख' जानानै एसे एनै माबा हुलुस थुलुस जानानै ज' जालाजोबनानै बावहायनो बिमा नुस्ला बेखौ सुनाय जाबाय आरो ओमफ्राय दाना बे सुनानै बिमाया गाबख्रावनायावसो थाल मोननानै बेखौ गारि लोगोफोर लांनानै मानानै जोङो हस्पिटाल इमानियाव लानाय जादों। ओमफ्राय इमानियाव लाबोबा मानसिया गैला जाहैबाय। जाथाय जानायाव माने बेजों आंजोंनो जों ज'खाजोबमोन लावथियाव थांनाया ओमफ्राय आंबो जों गारिया गावनो सालायखादों आंनि स्कुलखौ आरामै जों फैखानाय ज'नो दाना फनाव जोंखौ बेयो बायदिसिनाथ' होनहरना माने फैसाया नोंनो होखागोन ना औ होनबाय ओमफ्राय नैबेबो गारि सालायनानै दा थैदों बिसिनो खिन्थालांसै नङाबा बिसिनिफ्राय दावराव जानो हागौ मागौ होननायाव जोङो हाबनानै बुंनो नागिरनायावनो बे जोंखौसो बायदिसिना रायलायलाबायनाय बिमानि सिगाङाव गाज्रि बाथ्रा रायलायलाबायनाय खालामनानै दाना उनावहाय एसे एनै लाफा लाफि जानानै ओमफ्राय नुवा नुस्लाबा बेखौ सुनाय जादों आरो ओमफ्राय बाहाय हमथास्लाबनो हायैयाव माबा होनो हाखु दाखु जों लाबोनाय जादों।